थाबायनानै आथिं रुबाय नोंना नै मोनसिगोन न'आ हाला आङो थाबायनो आबा मोनथारसिगोनानो माथो नै रा जांग्राव दादैमोननि न'खौ मोनबायानो जोंफोरनियाबो हनै एसे थांबानो मोनसिगौ आथिङा सासोबाय आंना आथिं जादो र' बामनांगौ फै आबा फै आं बामगोन फै अ आथिं साबाय फै आं बामगोन फै नाङा बामनाङा नोङो आंसो बामगोन आंनिसो फिसा नोंहा बामनो गोनां जेबो दरखार गैया मा जायो सुदेम बामबोला नाङा बामनो नाङा आंसो बामगोन फैयाबा फै फै न' मोनजासिम आं नोंखौ बामनानै लांगोन फै माथो दाबो सफैयासै रावबो फैगोन होननानै नेगासिनो दं माथो दाबो नुजाफैला फामु बिहामजोआबोलाय माथो फनखौनो खालायासै एसेबां गोबाव जाबाय दाबा बिहामजोआबा फैगोन ना फैला फिसौलाखौबो नुनायसो नंला बायदि मोनबाय आं गिनायासो बारा जाबायहाय आंना फनखौनो खेबसे रायज्लायनो थांथारसै नामा देलाय मोननियाव खेबसे रायज्लायनो मोनथारनायबा गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन आङो ने दिनै फैलासो ना मायोथाय जानो हागौ बिहामजोआ राग जोङाखैयानो खिजानि बिहामजोआ निमाखौनो होबाय ने हरसो थागोनथाय खिजानि बिहामजोआ रादाय फिसाखौ निमाहा होबायानो इसोर बेबायदिब्लाथ' मोजाङानो देनाय हर थाबोलाबो जेबो नङा गाबोन फैथोंसै ज'यैनो मा जाखो खेबसे मोनथिथारनाय मोनबोला गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन आङो दालाय माथो खालायबावनो आङो नै देलाय मोननायावनो थांखानोसै फनखौनो हरनो थांसै खोमाहाय आं देलाय मोननायाव बिमा आइ सुदेमा फन हरदोंना मोनहैबाय होननानै हरथ'वाखै र' बिफा अन्थावनो आंनि फिसाया गंसे मबाइल गैयामोन आंनिखौनो हरबाय आं बेनिखायनो ए नोंनि मबाइलखौ हरदों नोङो औ बिमा हरबाय दे आरो आंनिखौनो आंनोलाय मानोथो नांबावगो बोराय मानसि आरो नोंसिनियावथ' दंखायोना मायबाफोर प्रब्लेमफोर जाबाबो नोंसिनियानो जागोन ए दे हामदों दे आं सानखाबायसो दंमोन गंसे बायनानै होगोन होननानै दे लाथ'सै दे नोंनिखौनो उनाव बायनानै होगोन दे आं गंसे औ दे फन खालायनाय बिमा मा जाखोथाय बिजामादैनि नाम्बारखौबो लाखिदोंमोन र' आङो र' फन खालायनो र' फनखौ लायनानै फैनि र' दे नों रायज्लायबानो जाबाय मोनहैबायना मोनहैयाखै मोजाङै रायज्लायबानो जाबाय आं दसे रेस्ट लानोसै दे आं हरगोन दे नों उन्दुनानै था साला दंखलनि दैयाबो एसेबां आयरन साला ओजों पाटनायाव माथो दैफोरा मोजां बेबायदि नङा साला जोंफोरनि दैफोरा एसेबां गाज्रिलै आयरनसो साला फिल्टार खालामाब्ला दुगैनोनो हाया मालाय सनजिब मा बेरायबाय थादों है साला जांग्राव आंसो बारदावबाय माखौथ' सानथिं बादि बारदावलाबायखौ है दैयानो बिराद आयरनलै जोंहाना बेखौनो माबायदि दुगैनो होननानै टेनसन जाबाय थादोंमोन आङो नै बेखौनो दंगआव दुगैहैबानो जायो बिन्दास बेसेबा मोजांखा दैया दुगैगोन जांग्राव सोरबा बे दंगआव नोंनो दुगैथां सोरबा खिबु सुयो मा सुयो जि गाज्रि गुज्रिनो खि सुनाय मा सुनाय दुगैया आं दंगफ्राव है र' बावगारबायसो आं मायबा सोंनो फैदोंमोन नोंनाव मा आसलते रादायखौथ' नोंसो लांदोंमोनलै पाटनायाव खामानि मावनो बेनिफ्राय एसेबां बोसोरनि उनाव जेबो खबर पाथि गैयालासिनो नोंथ' फैबायानो थायो न'आव बेनिफ्राय रादाया मानो फैयामोन है मा मोनथिगौ आंलाय बेफोरखौलाय फैयानो रादाया खावलानो मैयासो माबायदि नुजाफैखौ मा रादाय फैदों माब्ला फैया बा नों मोनथिया आरो एसेबां पार्टनारखा माथो नोङो थै बेबायदि फाल्तु मानसिफोरजों मेल गैयालै आंहा मा फाल्तुलै मा फाल्तु रादाया मा सरित बाथ्रालै रादाया न'आव फैबाय एसेबां बोसोरनि उनाव एसेबां बोसोर सिखोमानानै बियो रितुखौ हाबा खालायनानै सोरलाय फन हरखौलै मा रादाया रितु बाजैखौ गारबाय नामा बेनिखायनो सुदेम बाजैनाव फैफिनबाय सोरनि मेसेजलै मा एसे फाफ्फि गोसोंलै रादायालाय
बिजों गारना बिजों थांदोंमोन दा बिखौ गारना बिजों फैलायबाय दालाय बे खाना हिन्जावआलाय मा जागोन बियालाय आयौ मासे गाज्रि मारलै बियो आंनो आगोलनो खिन्थानांगौमोनलै से दा पापफोरा आंनावबोसो एसे नांलाबायसिगोन खोमा सम थानायावनो खिन्थानांगौमोन आंबो से जायासैलै बाथ्राफोरा आंबो बिराद गिदिर गोरोन्थि मावबायलै साला रादायजों थाफानानै सोरनि मेसेज मार बियो हाय होननानै मेसेज हरदोंलै सिख्लाना सेंग्राफ्रा ओइ जांग्राव नों मा रादायखौ न'आव नुदों नामा न'आव माने लामायाव लोगो मोनदोंमोन थै मा जाबावगोनलै दा आंहासो खर'फोरा माननो हमबायलै मानो मानदों नोंहालाय है जेबो नङा थेमा जादों आंना खर' मा थेमा सोर हिन्जावखौ मोजां मोननानै थेमा संसारखौहाय नोंलाय सनजि ना ओजों पाटनानि सिख्लाफोरा थेमा गोनां गोजालै जारलासोलै थै जाम्बा बापरे बाप हा माथो मानसि मार आंलाय दाखालि रादायखौ नुनानै भुतसो नामा होननानै खारदोंमोन भुतसो सानमारदोंमोन आङो भुत नङा दे मानसियानो मार हा सोरथ' भुत सानालासिनो थागोन एसेबां बोसोर फैयालासिनो हरखाब खाब्ला नुजाफैयोब्ला भुतानोथ' सानगोन नङा होमबा औ मादै बेनिफ्राय नोंहालाय मानोथो फैयाखैमोन न'आवलाय एसेबां बोसोरलाय अबावथो थैना थानायमोन नोंलाय बिदालाय सयथिनोबो एखेबारे थैनासो सानथारबायमोन जोङो दे मोजाङानो जाबाय दे फैबाय न'आव बेनिफ्राय अबावथ' थांनायमोन नोंसालाय बिमा फिसा हौवा हिन्जाव अबाव थांनाय बेरायनो मोनैनि बिहामजाबो हौवा फैनाय लोगो लोगो देन्जार बेरायखाबाय नामा बेरायाखैदां जोङो आबैमोननावसो थांदोंमोन ए आबैमोननावसो थांदोंमोन मा हरखौ नोंसा आबै आबौआलाय माथो नोंसा आबौआ साख्रि मावनो आबैयाबो साख्रि मावनो मा हरखौ नोंनो खिन्थाया आङो ए मानो खिन्थाया आबौ खिन्थाया आङो नोंनो हामा आबा आबैसो बेबायदि रायज्लायनो हामा अबाव थांनायमोन आइखुमजालाय ओरैनो बै बिजावजालिमोननाव थांदोंमोन आङो माब्ला थांनाय न'आवलाय जाबाय सानथामसो आंलाय माथो आरो बिहामजा फैलासो नामा नोंना बिखुमजोआ सानबाय थादोंमोन टेनसन खालायनानै फैगोन ना फैला होननानै आंलाय माथो फैलासो नामाथाय थाबोखासिगोन सानदोंमोन आङो आयै थांसै तु र' आबा थांसै आरो बेनिफ्राय रादाय नोंबो थांनांला आरो जेरावबो न' गारनानै हिन्जाव गारना बिमा गारना गथ' गारना नङा होनब्ला बेयावनो जादोब्रा माबा मोनसे मावनानै दखान सखान होननानै मानोथो गुबुन जायगायाव थाहैनांगौ खस्थ'नो गाबाबो खस्थ' जाहैयो मालायखौबो खस्थ' होनाय जाखायो नङा होनबा न'आवनो थादो थांनांला जेरावबो औ मादै बेखौनो सानदों र' दे मादै होनबालाय थांथ'नोसै दे थां नै आरो नोंसानाव पार्टि होनांगोनहाय पार्टि नोंना हौवाया फैफिननायनि पार्टि होनांगोन पार्टि जाहोनांगोन दे नोंसा हले गोदान संसार जागायफिननायनि अमानिफ्राय बोरमानिफ्राय जों हले जानो थांखागोन दे लिंखा पार्टिफोराव दे मादै मा जायो नायनोसै नानि नङा जाहोथारनांगोन एसेबां समनि उनाव नों न'आव फैदों फैसाफोरखौलाय माथो खालामखो जाहोनांगोनलै खारग'आ जाहोनांगोन दे मादै जागोन दे मा स्रि स्राय दिनथ'द'लै रावबो गैला नामा आयै गुथाला आबाव थांबाय नामा बिसोरो औ थांबाय ए दानो थांबाय आंलाय माथो ओंखाम जानानै दाहाय थांगोन नामा बेलासिफोर थांबाय जल्दा हाखु दाखुनो थालानो ए दे थांथोसै दे आरो नोंहालाय मानोथो थांनो गोनाङावबो माथो होलांनोबो हायासै आं आरो मा बोरैबा मोननानै थांबाय दाहाय खेबसे फैगोन होननानै थांगोन होननानै सानाखैमोन आं थांबाय र' नोंनानावा दाबा मा जायो मा मायो मा खालायोथाय सानफ्लांबायसो थादोर' आङो जेबो जाया दे मा जानखाय नोंसिना साननायानो बारा बा आयै मालै बेयो गोथाव मा संदों है बेदर बिसोरखौ जागोन होननानै अमा बेदर लाबोदोंमोन एसे जालाङासैबो नों जानो ए जागोन आं मानो जाया आयै ओंखाम दंबा ओंखाम खुरलै ओंखाम जागौमोन आङो फुंनिफ्रायनो जेबो मोनजायाखै बिराद ओंखाम उखैखादों आङो मानो जेबो जायाखै नोंलाय फुंनिफ्रायनो बिहामजोआ ओंखाम सङाखै संनायालाय मा बिनालाय संदों फुङावनो मायबा गोरान मायबा एवनानै दोनदों बिजों आरो ओंखाम जानो हायोना जायाखै आङो रागा जोंनानै
मानोथो एसेबां बादुलि बिहामजोआलाय मैगं बोथिसेखौनो संनानै जाहोनो हाला बियो। बेनोथ' आयै संनायफोरानो मालाबा सङो माब्लाबा सङा गुसु बेफोरखौनो गुसुखौनो जाबाय थानांगौ जानो बानानै जाया आं गेजेर गेजेर पर'थासो जाहैयो सकआव। मानोथो जाफैया न'आवनो जाफैनो हायो माथो नोंहासो जाफैया। दे आइ ओंखामखौ खुरदो जानो लुगैजोब्बाय आङो। र' खुनि र'। थांनाय आबा आबैखौ नागिरहैनाय आबैया गैया माथो। आबैखौ लिंहैनाय आबैया उन्दुना दं खोमा। आबैखौ लिंहैगोन र' थांनि। आबै सुदेम आबै सुदेम आंहा नोंजों रायज्लायनो लागा बाथ्रा दं सुदेम। नाथाय आंहा नोंजों रायज्लायनो गोनां जेबो गैया। नों साननाङा आं नोंनि थाखाय न'आव फैदों होननानै नोंखौ निमाहा होनानै न'आव फैदों होननानै। आं आइनि थाखायसो फैदों आरो बे आंनि न'खा। नों साननाङा जे नोंनि थाखायसो फैदों होननानै। नों दिनै खोनासङाब्लाबो गाबोन खोनासङाब्लाबो सानसेबाबो खोनासंथारनांगोन नों आंनि बाथ्राखौ आं मा बुंनो नाजादों। आरो बे साना माब्लाबाबो फैया रादाय मिथिबाय माब्लाबाबो फैया। आबै आबै हा आबौ सानाया फैबाय। आबै आबै आयौ आंनि सनाया जिउआ राजाया फैबाय नों आयौ आंनि फिसाया आयौ फै सना आयौ आंनि आबाया बामनोनो मोनाखै आं फै। आंनि माइनाखौ बांनोनो मोनाखै आङो राजाखौ। आयौ आंनि बिखा बिख्लो सनाया जिउआ। आयालाय आया फैदोंना आबौ? फैदों बाबा बाजो। आयौ आखाय होनो हादों आंनि मोदोमाव। ए सफैबाय नोंसोरो? औ आयै। आंलाय माथो गोबावबो जाबाय दिनै फैलासै नामा हरसो थासिगोन सानदोंमोन आङो। अबाव हर थानो आरो। दे हामबाय दे फैबाय। राजायाबो स्कुला सुटि थांबाय बेसेबा। बेनिफ्राय अबावथो फैखो गारि भारा खालायनानै लाबोदों? औ आयै बेटारि गारियाव फैदों जों गामिनिफ्रायनो भारा खालायनानै लाबोदों। ए आबा गुथाल फै आथिं आखाइ सुनि फै। र' थां नोंबो आथिं आखाइ सुना फैदो। ओंखामबा जाबोदोंना जाबोआखै नोंसोरो? जाबोआखै आयै? आयै ओंखाम दं नामा ओंखाम उखैसोदों आङो। र' मैगं भाजा दंखायो ओंखाम संनांगोन। र' थांनाय दुगैहैनाय नङाबा आथिं आखाइ सुथां आं संनि। फैयाबा आथिं आखाइ सुनोसै फै। नाङा दोन आं सुना हैगोन। आं दङ थांनानै दाबो नों आथिं आखाइ सुना होनायनि जेबो दरखार गैया। थौ आबा दंखल फाराव।